नों फिसाफोरखौ गोसोखांनानै फैफिनदो। नों फिसाफोरखौ गोसोखांना फैफिनदोब्रा। एसेबो अननाय गैला नामा नोंनाव? एसेबो अननाय गैला नामा नोंनाव? बिदि अननानै फैफिनदो। गथ'फोरखौ जोथोन लानांगौ, आंहाबो खामानियाव थांनांगौ। गथ'फोरखौबो जोथोन लानांगौ मानांगौ, आंहाबो दाबसे खामानि थांनांगौ ना। गथ'फोरखौ अननानै फैफिनब्ला मोजां जागौमोन। फैफिनदो बिमानो थाबैनो। बिमा थायोब्ला मोजां जायोमोन। बिमा थायोब्ला मोजां जायोमोन। बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौ मेगनाव मोदै, बिखायाव दुखुनि दाहा लानानै खावलायहरदों बिसि गोमाजानाय कमल बसुमतारिया। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। क'क्राझार जिल्लानि कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय थाकामपुर गामिनि सानै गथ' गोनांखा दालिमि बसुमतारिया 2 दानसो सिगां गावनि बिमा बिफानि न' फारसे थांनो होननानै गावनि फिसायनि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो कमल बसुमतारिनि बिसि दालिमि बसुमतारिया न'आव फैफिनाखिसै। बिथां कमल बसुमतारिया गावनि बिसि दालिमि बसुमतारिखौ नागिरसे नागिरनायावबो मोनैनि जाउनाव सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला नैबे 9108199778 जानबुं नाम्बाराव मेगनाव मोदै, बिखायाव दुखुनि दाहा लानानै बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों खोथा हरनो थाखाय खावलायहरदों। नों फिसाफोरखौ गोसोखांना फैफिनदोब्रा। एसेबो अननाय गैला नामा नोंनाव? बिदि अननानै फैफिनदो। गथ'फोरखौबो जोथोन लानांगौ मानांगौ, आंहाबो दाबसे खामानि थांनांगौ ना। फैफिनदो बिमानो थाबैनो। आयै फैफिनदो न'आवहाय जोंखौ अननानै। मावमान बेंगालरनिफ्राय खामायो हरो थाखा फैसा, खिन्थु आंबो बेखौ बिदि जागोन होनना मिथियामोन आरो। आंजोंथ' गोबाव समनिफ्राय फनबो रायलायाखै आरो सैया सैया खालामबाय थानायखाय आं न'आव फैनाय जादों। न'आव फैबाय, फैनानैबाबो आं सप्तासे थानानै बिदिनो होनबाबो जेबो होनाखै आं। स्रि थादों, संदों खावदों जादों। लोगोफ्रा बुंनायलाय थ' गुवाहाटियाव खामानि मोनदों साइथिनाव मावहैनोसैलायथ' होननानै थांनायलायबावबो थांलायबाय आङो। बेयावबो फन हरलायबाय, फनखौनो थिखोआ आंनिखौ। दा मा खालाम फैबाय आङो मावनानै 15 दिनसो मावना फैलायबाय। हरबाय थायोमोन मासावनो 12,000 13,000 बिदि हरो आङो। बेबायदि रां हरबाय थासेयावबो नोंनि बिसिया न'खौ गारनानै खारबाय। मा जाहोनाव खारदों होननानै नोंथाङा सानो? बेनोथ' मा दुखु मोनना खारदों आंबोथ' बुजिनो हाला। ओरैनो गथ'फोरा साबेसे जाखोमोन? गथ'फ्राथ' सानै जाबाय। बेसेबां बैसोनि? सासे 12 बोसोरनि जाबाय, सासे 10.5 बोसोरनि जाबाय। सानदों गथ'फोरखौ अननानै फैफिनबा मोजां जागौमोन आरो। आङो खस्थ' मस्थ' बिदिनो हाजिरा मुजिरा मावनानै जानानै दं हिनजाव गैयिनि थाखाय। जेबो जारला संनाय खावनाय। गथ'फोरखौ सोर नोजोर होयो, सोर फोरोङो लेखाफोरखौ? गथ'फोरखौथ' आंनो नायो समान। बिमा थायोब्ला मोजां जायोमोन। दा नोंनि बिसिखौ नोंथाङा मा खावलायहरनो सानो? न'आव फैफिनजानो लुगैयो ना लुगैया? दा आंनि हिन्जावाथ' फैफिननांगौ, फैफिनथारनांगौ जेरैबाबो। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।